अनजाग्रा खृष्टनि बिसाफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे दायो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआवहाय नायगिरि साफ्रोमखौबो बासायग्रा फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम सानैसो मानसिनि मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। थ' नोंथांमोनजों एसे सिगांनि भिडिअआव आङो शेयार खालामखादोंमोन जे सम मोनोब्ला बा मोजां देहा मोनोब्ला नोंथांमोननि कमेन्टनि सायाव आं दिनै भिडिअ लाबोथारगोन। थ' दिनै सुजुग सुबिदा मोननायखाय सानैसो मानसिनि कमेन्टनि सायाव दिनै आङो भिडिअ लाबोबावलायबाय आरो बेखौनो आङो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामहरबावदों जे फैगोन समफोराव आरोबाव जाय बिथांमोना आंनो कमेन्ट हरदों बे कमेन्ट हरग्राफोरनि सायावहाय बा बे कमेन्टफोरनि सायाव आं भिडिअखौ लाबोबाय थाबावगोन। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव सोर बिथांमोना दिनैनि बे कमेन्टखौ आंनो हरदोंमोन बा थांनाय समफोराव आंनो हरदोंमोन बे कमेन्टारफोरखौहाय नोंथांमोननिसिम गिबियावनो आङो सिनायथि होनो सानग्रोबाय आरो बिथांमोननि कमेन्टखौबो फरायनानै नोंथांमोननो गिबियावनो आङो खोनासंहोग्रोनो सानबाय। आरो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर कमेन्टफ्रा इनायनो पइन्टफुल ओंथि गोनां आरो इन्टारेस्टिं नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय। बिथांमोननि कमेन्टनि गेजेरजों मिथियैखौ मिथिनो मोनगोन बा खोनानो मोनैखौ खोनानो मोनगोन होननानै आङो नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरबावदों आरोखि। अब्ला बे समाव फैदो सोर बिथाङा बे कमेन्टखौ हरदोंमोन नाम्बार 1आवहाय आङो फरायनानै खोनासंहोनि। थ' बिथांनि नामानो जाहैबाय महेश्वर बसुमतारी। बिथां महेश्वर बसुमतारीखौ बे समाव वेलकाम खालामदों दिनैनि बे मोनसे भिडिअआवहाय आरो बिथाङा आंनि भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासे नायलांगोन होननानै मिजिंथिहरदों आरोखि। थ' बिथाङा आंनो बेबायदि मोनसे कमेन्ट हरदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर। थ' बेनो जाहैबाय फंबाय मालायनि धोन सम्पतिनि सायाव हिंसा खालामग्रानि भिडिअ लाबो। आं सासे हिन्दु नाथाय आं बाइबेलनि बोसोनखौ मोजां मोनो। थ' आसा खालामो नोंथांमोना बिथां महेश्वर बसुमतारीनि कमेन्टखौ गाहामथारैनो खोनाबाय। थ' बिथाङा बेनि सायाव जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों मिथिनो लुबैदों होननानै आङो बे समाव फोथायदों। आरो नंगौबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोरना दिनैनि बे बुहुमाव ना जोंनि समाजाव जोंनि उसुं खाथियाव बा जोंनि गामिफ्राव जोंनि एरियायाव बा जों जेखि टाउन सिटि सहराव थाया मानो ना जों सुबुं हारिनाव बेबायदि मोनसे आखल बेबायदि मोनसे गाज्रि आखल दिनै जोंनाव दङ। थ' बेनो जाहैबाय गुबुनखौ मेगन सानाय, गुबुननि धोननि सायाव मेगन आलौनाय ना गुबुननि धोन खामायनायखौ सम्पति खामायनायखौ नायनो हायै, गावबो खामायनो रोङा गुबुननि धन सम्पति खामायनायखौ मेगन साग्रा दिनै जोंनियाव बेबायदि स्वभाब चरित्र आखलफोर दिनै जोंनियाव दङ आरोखि ना ओरैबायदि गाज्रि बे आखला आरोखि। थ' बेनि सायावनो दिनै जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों बे समाव फैजों फरायनानै खोनासंस्लायनि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे समाव आङो फरायनानै खोनासंहोनि ज' बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब गोथार बाइबेलनि 14 बालाबनि 30 सिरि that means Proverbs chapter 14 verse 30. Dear viewers, there is written like this: गोसोआव सान्थि थायोब्ला देहाया मोजाङै थायो, आन्थाय मालायखौ मेगन सानाया केन्सार रग बादि। खोनाबायना मा होनदों जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव मा होननानै बुंदों जुदि देहाया गाहामै थायोब्ला मोजाङैनो थायोनो नै मोजाङैनो थायो, आन्थाय मालायखौ मेगन सानाया केन्सार रग बादिनो। नोंथांमोनहा मिथिगौना केन्सार रगआ मा रोखोम? गाद'नो रोङा दै केन्सार रगआ इनायनो डेन्जारास गिथाव बाथाव मोनामलायनाय बेफोरबायदि जायोना माब्लाबा समावहाय बे केन्सारफ्रा ना। थ' बेखौनो जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा होनदों गुबुनखौ मेगन सानायानो गुबुननि धोननि सायाव गुबुननि सम्पतिनि सायाव जाय बिथांमोना ना हामफ्ला सिमफ्ला खस्थ' खालामनानै धन सम्पति खामायदों
बेफोरबायदि धन सम्पति खामायनायनि सायाव जुदि जोङो मेगन सानाय दंब्ला जोंहा ना बा नोंथांहा बेबायदि मेगन सानाय दङब्ला गुबुननि सम्पतिनि सायाव बेखौ जों खृष्टानफोरनि गोथार बाइबेला मा होनदों केन्सार रग बादिनो बेबायदि गुबुननि सम्पतिनि सायाव मेगन साग्राखौ बेबायदि बुंदों अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों खुब गाहामथारैनो बुजिबाय खोनाबाय होननानै आं मिजिंथिहरबावबाय आरो बे समाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि बिथां महेश्वर बसुमतारिनि जे कमेन्ट बे कमेन्टनि सायाव जों खृष्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों दैट मीन्स गुबुननि धननि सायाव गुबुननि सम्पतिनि सायाव मेगन सानायनि सायाव मा बुंदों आं फरायनानै खोनासंहोबावनि थ' बेखौ मोननो हागोन जाकबनि 3 बालाबनि 16 सिरि जेम्स चैप्टार 3 verse 16 बेयाव बेबायदि लिरबावदों आरोखि ना मानोना मेगन सानाय आरो गावनिखौ नागिरनाय थानायावनो गुलाय गुजाय जानाय आरो गाज्रि हाबा मानिया थायोनो खोनाबायना मा होननानै बुंबावदों मानोना मेगन सानाय आरो गावनिखौ नागिरनाय थानायावनो गुलाय गुजाय जानाय आरो गाज्रि हाबा मानिया थायोनो गाज्रि हाबा मानिया थायोनो गुबुनखौ मेगन सायोब्ला ना जुदि जोङो गुबुनखौ मेगन सायोब्ला मा गाज्रि हाबा मानिया थायोनो माब्रै बिथांखौ गाज्रि बुंनो सानाब्लाबो गाज्रि बुंगोन ना बिथांखौ लुथिनो सानाब्लाबो लुथिगोन मानो मेगन सानाया थाखाबाय नालाय होमब्ला नायदो जाय मानसिया मेगन सायो ना बिथांनियाव गाज्रि हाबा मानिया बुंफबनानै थायोनो बिथाङा नों मावनो हायैखौबो मावगोन सिथारनो हायैखौबो बिथाङा सिथारगोन मानोना मेगन सानाय थानायनि थाखाय बेनिखायनो जों खृष्टियानफोरनि बाइबेला बे बाथ्राखौ बुंदों गाज्रि हाबा मानिया थायोनो मेगन सानाय जायफोर मेगन साग्रा बिथांनियावहाय ना मा होननानै बुंदों मानोना मेगन सानाय आरो गावनिखौ नागिरनाय थानायावनो गुलाय गुजाय जानाय आरो गाज्रि हाबा मानिया थायोनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बुजिबाय बे बाइबेल सिरिनि गेजेरजों थ' जोंबो जुदि गुबुननि धोननि सायाव मेगन सानाय ना गुबुननि धोननि सायाव हिंसा खालामनाय दङब्ला गाज्रि हाबा मानिया दिनै जोंनियावबो थागोन ना गाज्रि हाबा मावथायखौबो जोङो मावफ्लांगोन आरो जोबनायाव जोंनो खस्थ' मोनगोन आरोखि थ' जोबनायाव बिथां महेश्वर बसुमतारिनि कमेन्टनि सायाव मोनसेल' बाइबेल सिरि फरायनानै आङो फोजोबनो सानबाय मा होननानै बुंबावदों बेखौ मोननो हागोन गालाथिया 5 बालाबनि 22 सिरि बेयाव ओरैबायदि बुंबावदों गावजों गाव फोजोंज्लायनानै गावजों गाव मेगन साज्लायनानै जों सनस्रा समायनायखौ नागिरग्राफोर दाजा बाइबेला दिनै जोबनायाव जोंखौ बादा होबाय मा रोखोम जोंखौ बादा खालामदों गावजों गाव फोजोंज्लायनानै गावजों गाव मेगन साज्लायनानै जोङो सनस्रा समायनायखौ नागिरग्राफोर दाजा जोंखौ बादा होबाय दै बाइबेला बेनिखायनो जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ जोंनावथ' बे बेबहारा दंखायो नालाय जोंनावथ' बेबायदि आखला दिनै जोंनियाव दङ मानसि माहारि जानायखाय ना सोरनिबानि सायाव हिंसा खालामफ्लांनाय मेगन साफ्लांनाय थ' बेखौ दिनै जों खृष्टियानफोरनि बाइबेला बादा होदों जे बेबायदि सनस्रा समायनायखौ नागिरग्राफोर दाजा ना बेनिखायनो आंबो बे भिडिअनि गेजेरजों खावलायगोन बेखौनो जोंनि बा आंनि जेसेबांनाखि भिउवार्सफोर दङ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनावबो दिनै बेबायदि स्वभाब चरित्रआ दङब्ला जोङो दिनैनिफ्राय बेफोरनिफ्राय गोजान जानाय आरोखि ना गुबुननि धोननि सायाव हिंसा जानाय मेगन सानायनिफ्राय गावखौ जों गोजानाव दोननि मानोना बेयाव गाज्रि हाबाया थायो आरो बेयाव सनस्रा समायनाय थायो आरो जों खृष्टियानफोरनि गोथार बाइबेला बेखौ बादा होदों आरोखि एकदम गुबुननि धन सम्पतिनि सायाव मेगन सानो मोना आरो बुंबावदों 10 हुकुमाव बुंदों 10 हुकुमाव गुबुननि मुवाफोरखौ बा उसुं खाथिनि मुवाफोरखौ दालुबै होननानै एकदम बादा होथारदों आरोखि जों खृष्टियानफोरनि बाइबेला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' जोबनायाव आं मोनसे कमेन्ट आरो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबावनोसै आरो सासे कमेन्टारखौ नोंथांमोननो आङो सिनायथि होनो सानबावनोसै बेनि उनाव दिनैनि बे कमेन्ट भिडिअखौ आं बेयाव दोननो सानबाय
अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथांनि नामानो जाहैबाय सुभाष गयारी। बिथां सुभाष गयारिया आंनो बेबायदि कमेन्ट हरदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनो जाहैबाय ब्रादार भिडिअ खालामनो हागोन नामा? आंनि मोनसे टपिकनि सायाव हायोब्ला खालामदो ब्रादार। सोंथिया जाबाय हिन्जाव थासेयावबो एबा हाबा जाखांनानै गथ' गथाय थासेयावबो गुबुन हिन्जाव हाबा लाबोब्ला पाप जागोन ना जाया? बाइबेलाव मा लिरनाय दं ब्रादार? थ' आसा खालामो नोंथांमोनाथ' बिथां सुभाष गयारिनि कमेन्टखौ खोब गाहामथारैनो खोनाबाय। बिथाङा आंनो मा कमेन्ट हरदों। थ' बेनि सायावहाय आङो थांनाय मासफ्राव आङो भिडिअ लाबोखांखाबायमोन। अब्लाबो बिथाङा आंनो कमेन्ट हरनायखाय आङो बे कमेन्टनि सायाव जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंदों आङो फरायनानै खोनासंनो गोसो जादों। आरो दिनैनि बे मुगायावहाय बेबायदि घटनायाबो दिनै सोलिगासिनो दङ। गुबुना गुबुननि हिन्जावखौ लानाय, गुबुननि फिसायखौ लानाय, गथ' गथाय थासेयावबो हाबा जाखांनानैब्लाबो बेबायदि एकदमबारे साव नांनायफोर बादि ना ओरैफोरबायदि गाज्रि कन्डिसन सिटुएसनफ्रा दिनै जोंनि गेजेराव बे घटनाया दिनै जागासिनो दङ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, थ' बेनि सायाव जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों? अब्ला बे समावहाय बिथां सुभाष गयारिया आंनि भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासे नायलांगोन होननानै बिथांखौ मिजिंथिहरबाय। थ' बे समाव आङो फरायनानै खोनासंहोनि मोननैसोल' बाइबेल सिरि आं फरायनानै खोनासंहोगोन। दिनै जुलि जानायखौ बा हाबा जानायखौ जों दिनै मानसिया गावनि गोसो बादि जोङो माब्लाबा समाव खालामो। नाथाय बे हाबा जानाय जुलि जानायखौ इसोरानो दिनै जोंनो हरदों दानानै, बा दिनै जाय हिन्जावजों हाबा जानांगौ बेबायदि सुजुग सुबिदा खालामनानै दिन बोथोर थिग खालामनानै इसोरा जोंखौ गोरोबहोदों, मिलायहोदों। आरो दिनै बे संसाराव सोरबा सासेनि गेजेरजों जों दिनै हाबा जादों ना इसोरानो दिनै जोंनो हरखादों। दिनै बेखौनो जुदि जोङो बै इसोरनि हरनाय इसोरनि इच्छाखौनो जों दिनै थेर बेथेर खालामोब्ला बे इसोरा मा सानगोन जोंखौलाय ना? जोंनि सायाव मा हिसाब लागोन बे इसोरालाय? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, एनायनो साननो गोनां बे जिनिसा। थ' जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंदों आं फरायनानै खोनासंहोनि। बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां मार्कुसनि 10 बालाबनि 11 आरो 12 सिरि। बेयाव बेबायदि बुंदों अब्ला बियो बिसोरखौ होनबाय, जायहा गावनि बिहिखौ गारनानै गुबुनजों हाबा खालामो बियो बिजों जिनाहारि खालामो। जायहा गावनि बिहिखौ गारनानै गुबुनजों हाबा खालामो बियो बिजों जिनाहारि खालामो। 12 सिरि आरो सासे हिन्जावा गावनि बिसायखौ गारनानै गुबुनजों हाबा खालामब्ला बिबो जिनाहारि जाबाय। मिथिखाबाय दा मा होनदों? जिनाहारि होननानै बुङोब्लाथ' जों दिनै बयबो मिथिगौ ना? जिनाहारि होनोब्ला आयेननि हेंथा, आयेननि एगेन्स्टआव खामानि मावनाय। आरो दिनै आयेननियावल' नङा, इसोरनि हेंथाबो दिनै खामानि मावनाय दिनै जाबाय। जिनाहारि होननानै बुङोब्ला जों दिनै बयबो मिथिगौ जिनाहारिया मोनसे बिराद गिदिर पाप। आयेनजोंबो हमजागोन आरो इसोरनावबो बे मोनसे बिराद गिदिर पाप। बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, सोरबा जुदि बेबायदि गुबुननि हिन्जावखौ लादोंब्ला बा गुबुननि फिसायखौ हाबा खालामदोंब्ला, गुबुननि फिसायजों हाबा जादोंब्ला नोंथाङा गोथार जुलि जायाखै। नोंथाङा बिजों जिनाहारियाव सोंदों, जिनाहारिसो जादों। द्याट मिन्स नोंथाङा दिनै पापसो खालामगासिनो दङ। बेनिखायनो बाइबेला दिनै जोंखौ एलाउ खालामाखै गुबुननि फिसायजों हाबा जानो, गुबुननि हिन्जावजों हाबा जानो, बा गुबुननि हिन्जावखौ लानो, गुबुननि फिसायखौ लानो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों खोब रोखायै क्लियारै बुजिबाय। गुबुननि हिन्जावखौ हाबा खालामनायानो गुबुननि फिसायखौ हाबा खालामनायानो जिनाहारि जायो बा पाप जायो होननानै। नाथाय माब्ला गुबुननि हिन्जावखौ लानो हागोन? नाथाय माब्ला गुबुननि फिसायखौ लानो हागोन? बाइबेला दिनै जोंनो बेखौ फोरोंदों। बे बाइबेल सिरिखौ आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो थांबावलासो।
जुदि सासे हिन्जावनि फिसाया थैयोब्लासो बे हिन्जावखौ हाबा खालामनो मोनगोन। थिग बेबादिनो ना सासे फिसायनि हिन्जावा थैयोब्लासो बे फिसायखौ सासे हिन्जावा हाबा खालामनो मोनगोन। बाइबेला दिनै जोंनो बेबायदिखौसो फोरोंदों आरो पारमिसन होदों। गुबुननि फिसायखौ हाबा खालामनांगौनि थाखाय सानैनि गेजेराव सासे थैथारनो नांगोन। बे थैखांनायनि उनावसो नोंथाङा जायखौखि जाया हाबा लानो हागोन। नाथाय फिसाय गोनांखौ नङा, नाथाय हिन्जाव गोनां मामाखौ नङा आरोखि ना। बेफोरबायदि हाबा जाखांनानै गथ' गथाय गोनां थालायनाय बेबायदिखौ नङा। नाथाय मा बालन्दा बा बालन्दि बेबायदि जायोब्लासो, नाथाय गुबुननि हिन्जावखौ नङा, गुबुननि फिसायखौ नङा आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखौ मा होनदों? पाप। आरो आयेनावबो बेखौ हमगोन। जोबनायाव बेखायनो मोनसे बाइबेल सिरि फरायबावनोसै। बिथां सुभाष गयारिनि कमेन्टनि सायावहाय मा होननो लिरदों बेखौ मोननो हागोन गोथार बाइबेलनिफ्राय गाहाम खौरां माथाइनि 19 बालाबनि 6 सिरि। आरोबाव बिसोरो सानै नंबावा, आन्थाय सासे। बिनिखायनो इसोरनि जुलि खालामनायखौ मानसिया दाबोखाथों। बे बाइबेल सिरियाव जोङो खोनानो मोनबावबाय आरोबाव बिसोरो सानै नंबावानो। सोरखौ होनदों? जाया हाबा जाबाय, बिसि आरो फिसायखौ होनदों दै, हाबा जाग्राफोरखौ बा हाबा जानाय हिन्जाव आरो हौवाखौ होनदों। बिथांमोना सानै नंबावा, मा होननानै बुंदों? आन्थाय सासे होनदों। बिथांमोना सानैब्लाबो सासेनो हाबा जाखांनायनि उनाव। बिनिखायनो इसोरनि जुलि होनाय खालामनायखौ मानसिया दाबोखाथों। इसोरा जायजों जुलि होबाय, जाय बिथांमोनखौ, बेखौ मानसिया दाबोखाथों होननानै इसोरा रायथादों गोथार बाइबेलनि गेजेरजों। नङाब्ला बिराद गिदिर पाप। दिनैनि समाजाव, दिनैनि बुहुमाव जों सुबुं हारिया मिथिगौना, हाबा जाखानायखौ बोखानोबो गिला, गुबुननि हिन्जावखौ हाबा खालामनोबो गिला, गुबुननि फिसायखौ हाबा खालामनोबो गिला। बेबायदि मुगा दिनै जाबोबाय। होमबा साव गोनां जादोंना जायाखै? मा जों बोर मोनगोन ना? बोर मोननाय नङा। बरंस जोंनि जोनोम जागोन गथ'फ्राबो फिसाफ्राबो बोर थानाय नङा। बेयाव सावसो थागोन। आरो गुबुनजोंबो जों दिनै मोजां मोनजानाय नङा, गुबुनजोंबो जों दिनै गाज्रि मुं सुजागोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै गोथार बाइबेला बेखौ दिनै माना खालामदों, बादा खालामदों गुबुननि हिन्जावखौ हाबा खालामनायनि सायाव बा गुबुननि फिसायखौ हाबा खालामनायनि सायाव। हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर। आसा खालामो नोंथांमोना बे बिथां महेश्वर बसुमतारी आरो सुभाष गयारिनि कमेन्टखौ लानानै भिडिअ लाबोनायाव गाहाम थारैनो बुजिबाय, मिथिबाय, सोलोंबाय होननानै नायगिरि साफ्रोमखौबो प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङै आङो मिजिंथिहरबाय। हामबायसै आंनि भिडिअखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय। इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों। गोजोन्थों। खुलुमबाय।